हाय लोगोफोर, मारै दं? बयबो मोजाङैनो दंना लोगोफोर? नै आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ गोदान नायदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नै फिसाजोआ दिनै स्कुलाव आंहा दोनहैनांगोन, बिबौजों थाङानो। मैया स्कुलाव सोरजोंबा खेख्लाबना हरजादों लोगोफोरजों। ओमफ्राय आंहा रायहैथारनांगौ जाहैदों। बिबौजों थांलायबावानो आंहा रायहैनांगोन। बिबौआ गारिजों दोनलांनो नागिरबाय, थांलायबावा जाहैदों। रायहैथारनांगोन आंहा मालाय स्कुलाव थांनानै। जि दुखु जायो। बेलेगा खुनाला जोंना खोन्थानो रोङामोन। आरो बिराद दुखु जासोगारो सोरजोंबा बुजानानै फैबाथाय मानानै एखे मोखा नोंमारगो खेख्लाब जुबनानै हरमारथारदों। नैलाय फारसेथिंजायबो फारनै साइडथिंबो सोरबा बुरख्लाबदोंदां। जायो उन्दैयाव बिदिनो, जेनेबा गेदेरफोरासो नायनो गोनां जायो। उन्दैयावलाय गथ'फोरा बिदिनो माबा माबि सिख'लायनानै बिदिनो मालाबा जोंनाबो बुगोन सोरखौबा, सोरनिबा फिसाया बेबायदिनो खेबनानै हरो। बेबायदिनो जायो उन्दैयाव। गेदेरफोरासो नायनो गोनां जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो नै आं दा बेखौ स्कुलाव दोनना फैनो नागिरदों। दा गावहा सिगां सिगां जालायथारबाय आरोना। ओमफ्राय दा थांगासिनो दङ जोङो। नैहाय बिबौखौ लामायाव लोगो मोन्दोंमोन, थाङानो। बिबौआ लिंदोंमोन नालाय दोनलांनो होननानै गारिजों। सान्दुंआबो जि गोसाथारना लोगोफोर। सानसे मा जादोंबा एथ' गरम, थानोनो हाया। मा जाबावगोनथाय लोगोफोर, बोरै थाबावगोनथाय। सान्दुंआनो फुंनि सान्दुंआनो बोरैबा थानो हाया। ओमफ्राय आं साथाबो हमनो बासोगारो मानोबा। नै आखाइ खबलायथारदो स्कुलाव थांनायनो। लिंलायथारदो दिनै स्कुलाव थांनांगोन ना मामि रायना जालायथारदो लोगोफोर। नै स्कुला मोनफैबाय आरोना। ओमफ्राय गावहा बामजाबो बावबायसो ससेनिफ्राय मेंलायलांबाय बे। जि गरम ना बायो। ओमफ्राय नै रायनो होबाय नालाय आंहाबो। ओमफ्राय होनबाय, बिमायंबो दं नालाय। ओमफ्राय नै बिबै जायैबो होनबाय। न'निनो गोजाखा गासिबो मेदाम माखानो। बै सासेयाल' हारसा आरोना बिसोरनि मेदाम, मेन मेदामा। बिमायंनोबो खोन्थाबाय आं खेख्लाब जानायखौ। ताल मोनाखै जाहैदों मैया बिसिना स्कुलाव। मैया जेनेबा बार्थडे ना मा दंमोननो सानै गथ'नि। ओमफ्राय हास्लाबाखै जाहैदों गावसोरबो नायनो। ओमफ्राय गावबो गाबखायाखै जाहैदों आरोना। माबाया खेबनायावबो गाबनाय मोनबा थाल लागौमोन जाहैदों गावस्रा। ओमफ्राय गाबाखै नालाय थाल मोनासै। ओमफ्राय लोगोफोरनि आं दा थांफिनसै आरोना। बिबैखौ एदावबाय आङो। बिबैया रायनो हरदों होननानै नोंखौ होननानै। खान्दुरिखौ राय, खान्दुरिखौ होननानै होनहरदो होननानै मिनिबाय। ओमफ्राय बिबैया सान्दुं गोसाखायनो बोरैबानो मिनिगासिनो आसोला। थांफिननो ओंखारबाय आं दा लोगोफोर। जायफ्रा आंनि ब्लगिंखौ जेनेबा भिडिअखौ मोजां मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय। मोनाखैबाबो लाइक खालामनानै हो खेबसे लोगोफोर। नै दा आं थाबायगासिनो दं न'आव थांनो। सान्दुंनि थाखायनो बोरैबा गोसोम गोफा जालायलांबायहाय। मानसियानो नायजाला। आरो गोरनामाखाबो जि माइसुम जाजोबथारबाय आंना। आलौजोबो। ओमफ्राय पाउदारखौ फोनबाबो खुरनाया जा गरमखाना लोगोफोर। सानसे मा जादोंबा थानोनो हाखाला आङो। जोंना खुनालनाबो हाफ इयारलि एगजाम सोलिगासिनो दं। आं ओंखायनो आरो बेबायदि दैलि भिडिअ बानायबाबो आङो जेनेबा गासिबो खोन्थाजोबनो हाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर दासो जोंहा ब्रेकफास्ट आंनि बोरायनोबो होफैबाय दोनना फैनानै। ओमफ्राय आंबो जानायबाय। आइमोननो फुङावनो जाहोयो, बाबामोननो जेनेबा। आंसो हास्लाबाखै आरो दिनै। जि जोम सुबाय, दुगैबाय, माबाय। बिसोरखौबो स्कुलाव दोनहरबाय, बिसोरखौबो जाहोबाय माबाय, बाबामोनखौ जाहोखांबाय। ओमफ्राय दा जोंहा जाबाय दं आरोना बोराय बुरै सानैबो। इनो फुरि जाहोबाय, ओमफ्राय आंहा रुथि गोरान जाबाय। आंहा बांद्राय थाव मोनजाया ना लोगोफोर। खेबसे जाबानो 5 केजि 10 केजि बारायखायो आंना। ओंखाम गोजा इसे जाबाबो बिदिनो अजनानो खमायनोनो रोंला। 100 केजि जाथारसै लोगोफोर। बारा एसेल'सो खम। मा जाबा हामगोनथाय कमेन्ट बक्सआव लिरनानै हरलाय लोगोफोर। मा जाबा हामगोन। बिदिनो लोगोफोर लोदो मानसिना। आंथ' खदाय सानखायो मा जाबा हामगोन। माने लोदो मानसिफ्रा बेखौनो सानखायो जाहैदों, जानायल'। जानायनि अनगा जेबो साननो रोङा। आंबो बेबायदिनो सानखायो मा जाबा हामगोन। ओमफ्राय लोगोफोर नै सानजौफु जालायबाय नालाय एबार संलायनांसिगोन। दालि संबाय, नै मैथा संसै। मैथा बाथोन दिनै निरामिसना। ओमफ्राय फान्थाव एवग्रोबाय आं नै मैथा संनायनि सिगां
मैथा बाथोन बानायनायनि सिगां फान्थावखौ फ्राय एवनानै लाखाबाय आं आरामनो सारायफोराबो गंनै गंथाम बेसे बाहायबाय थानो सामफ्रोमबो संनानै सारायफोरानो गोसोम गोफा जालांजोब्बाय लोगोफोर आरो ओमफ्राय फान्थावखौ एवखांनानै एबार थास' आथिंखौ एवलायबाय नै थास' आथिङा मोनखांबाय नै हिमाया मालाय स्कुलनिफ्राय फैनानै दुगैलायबावबाय ग्रेसिया नै दासो खुसिथार हिमाखौ लोगो मोननानै गेलेबाय गरमथारबो नालाय ओमफ्राय मालाय लावदुमा दाबो सिखारखांबाय उन्दुना थाफिनलायबाय नै सान्दुंआ जा द्रां द्रांखा लोगोफोर जि गोसाखा दसेनो रानो जिफोरा सुबाबो थास' आथिङा मोनबाय आंना लोगोफोर रानफुनलालानो जा गोथाव जाखादोंलै मानाखैबो मायाखैबो दाबायदि सान्दुं द्रां द्रांनिया मानालै लोगोफोर जि गोथाव जाबाय थास' आथिङा साइज नुखाबायना लोगोफोर नायनायावनो ओमफ्राय नैथिं नै मैथाजों सयाबिनजों बाथोनथोन गरमाव जा गोथाव जाखाय मोनबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि स्पिडखा मानसिया माने दावदै रुलायबाय एबार गथ'फोरनो आइमोना जाया निरामिस ओमफ्राय नै गरमथार नायदों आं गावखौनो गाव गोलोमनायखौ माबायदि नुदों होननानै लोगोफोर स्किनफोरानो गाज्रि जाजोब्बाय आरो सनायाबो गोमाबाय आंना लोगोफोर सनानि सनाया खबसे गोमादो दुगैनायावनो अबाव गोमाखोथाय ड्रेनाव थांबाय खोमा लोगोफोर ओरैबायदि मालायलै नै बाजाराव थांनो ओंखारलायबाय दासो बुथब थब नुलायलायथारबाय मानसिखौ उन्दुना उन्दुनानै सासेया नुवाखै सुथिया जालायथारदों मोजां सोंनायखौनो माबादों थांनायासो लोगोफोरनो ग्रेसिया जि सल' खननो लुगैयो बेस्रा जि रोंगौबो आरोना मुगासथ' दंजोबथारो मालाय टिभियाव सिखायबाय थायोनो हारसा सल' मालाय खननो लुबैबाय थानायखाय नै बेस्रा माइक लादो नालाय स्पिकारखौ जि खोनाया जाजों खाथियाव लालायथारबाय आरो मुगासथ' दंजोबथारो गथ'आबो लेखा फरायनायावबो मोजांथार मालाय थाब थाबनो गोसोआव दंजोबथारो गावनि बैसो मथे बुहुद सोलोंबाय गथ'आ लेखा फरायनायाव मोजांथार जोंनासो हिमाया फरायनोनो नागिरा ओरैबायदि अख्राखालै आरो ओंखायनो फरायनो नागिरा सिगाङाव हारसिंनो फरायबाय थायोमोन दा सानसे मा जादोंथाय माबा फरायनो गोसोआ गथ'आ लोगोफोर आंनि सल' खननायखौ एसे होना होनोसै आरोना ওলাব নালাগে लोगोफोरनो आंना दावदैया एवखांबाय आरोना रुनानै एवफिनबाय आं गथ'फोरा जानो एसे बायनानै आसि माखा एखेबारे पार्टि गरमबो नालाय मा खालामनो मानो जायो हौवाफोर लोङो नालाय लोंनो लुबैयो दसे दसे लावफ्राथ' जानो लोंनोनो लुबैबाय थायो जाग्राखा गोदो उन्दैनिफ्रायनो अमा बेदरा लायबाय जि सावनाया जानो हाखायो आसोला लावदुमा मानसिफ्रा गरमनि थानो हायाखै जानाय लोंनाय सासे दुगैखांनानै एखे हुगारलायथाराखैहाय मालाय नुवाखै माबा बानलु सिब्र'नि चाटनि नुवाखै दुन्दियाजों जि बानलु सिब्र' जानो हायो लावदुमा आयौ लोगोफोर ओमफ्राय नै ओंखाम जानो नागिरलायबाय लोगोफोर एबारसो फान्थाव एवनाय पापर एवनाय नैथिं लावदुमा बानलु सिब्र' जानो नागिरदों मानसियानो बानलु सिब्र'खौ मानसि जानो हायोथाय आसुरित नै दालिया नै थास' आथिं नैथिं बानलु बाथोन देबावबायसो नैथिं मैथा माबाया आयु जि जाखाबाय लावदुमा गोलोमजोब्बाय अमा सावनायजों माबा जाबावबाय दा आलु बाथोन चाटनि नै दिनै निरामिस जायो नालाय जोंहा ओमफ्राय दावदै होबाय गथ'फोरनो नैसिनोबो लावदुममोनाबो गथ'फोर नालाय दावदैयालाय निरामिस जानोसै नंगौना आंहा मैथाल' जागोनलै लोगोफोर मैथा ओमफ्राय बानलु सिब्र'खौल' जानोसै ओमफ्राय फान्थाव भाजा गारनो हाया गोथांखौ लाबो होनबाय आं गोथाङा देलाय जाना खोथिलाय दंबा बिदि नङाब्रा बिदि जानो हायाना दं गैया फंबायखौ बुथारनो नागिरथारो नोंदाना गोथां बुथारनो नागिरनाय नुबाय मा सानदों नायो गोदोनि लावदुम होननानै सानदों जोबबावाखैसो नै दाबो फेबाय फेनायालाय जोबबावाखै दाबो
दम दंबा जानानै खिथिसोनो दा गैयाबा गैया होनबानो जायो दा दम आरो फेग्लिनायबो जासिगौब्रा आङो ओमफ्राय गाबोन फुङाव खुगाया ओरैनो बुजोबो फेनायबो जासिगौ नोंनावथ' दम दं सासेनाव खेबसे जाना खिथिलायदोलै अग्लिनानै सोरनोबा खिथिथारदोंमोन रै अग्लिनानै आंनो नोङा हारसाफोरनो ओंखाम भाराथियाफोरनोबो जाखांनायसो ओंखाम लाबो ओंखाम एफा गोथाव मोनदो आंहा जाखांबायसो दाबो जाखाङाखै बे फानलु बाथोन नै पापर दं कालारिं पापर ना मा होनो मैथा बाथोन नै सयाबिन मैथा बाथोन आरो थास' आथिं फुंनि है दहायनिनो दुगैखांलायबाय नै लोगोफोर आसिमाहा जाखांनानै गथ'माखा एखेबारे दुगैखांनानै एखेबारे बिमानैनि रुमावनो गेलेलायबाय दसे गथ'माखा मा होननो गरमावलाय दुगैनायानो दुगैनाय गथ'माखा बेसे दुगैनाय सासेयाथ' ग्रेसया आंखौ नुबानो सल' खननो मोजां मोनो र' एखेबारे माबालायनो लोगोफोरा आं भिडिअ बांद्राय गोलाव खालामला दे बाराद्राय गोलावद्राय जागोन जायफोरा गोदान नायदो अननानै प्लिज बन्द' जाखो बिदिनो होनो खालामनानै हानांगौ सेयार खालामनानै होबानो बिदिनो जाबाय होनांगौ माबा हरदो मा होनो लिरनानै हरदो नोंसोर माबायदि आं दैलि ब्लगिंसो खालामनो सानबाय आरोना लोगोफोर मा खालामनो बिहामजो मानसिफ्रालाय उपाय गैया संनाय खावनाय